दिनै UN एकाडेमि रुनिकाटाया 2010 गायसनजादोंमोन। बिनिफ्रायनो मेंनाय गैयालासे जोङो जयैनो बे UN एकाडेमिखौ बोरै गोजौआव लांनांगौ, बे ओनसोलनि सोलोंथाइ जेनाखि थासारि बेखौ बोरै सोलायहोनांगौ बिनि सायाव जोङो खामानि मावबोबाय थादों। दा फैयै फैयै दा जोंनि जेनाखि UN एकाडेमि स्टुडेन्टस बिथांमोनहा पास आउट जानानै दिनै सोरबा डक्टर फरायहैबाय, सोरबा MSc फरायहैबाय आरो बिथांमोनहा मोजां मोजां कर्सफोर फरायनानै दङ आरो बिथांमोनहा खोब खम समनि गेजेरावनो डक्टर, इन्जिनियार बा सासे साक्सेसफुल सुबुं जानो हासिगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो थांनाय बाराव जेनाखि SSLC एग्जाम जानानै थांबाय, बे एग्जाम जानानै थांनायाव जोंना गासै 30 जन फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन। 30 जननि गेजेराव जोंहा 25 जना फार्स्ट डिभिजन मोनदों। बिनि गेजेरावनो सासे डिस्टिंसन, सादाइना स्टार मार्क्स आरो बाखि फार्स्ट डिभिजन। बिनि उनाव साबाया सेकेन्ड डिभिजन मोनदों। आरो बिथांमोनहा जेनाखि पास जानाय बिथांमोनहा नर्मेलि जोंनि जायगानि स्टुडेन्टसफ्रा खोब गोरिब न'खरनिफ्राय फैनाय आरो गासैबो गार्जेनफ्रानो सोरबा हाल मावनानै बा सोरबा हाजिरा मावनानै खस्थ' खालामनानै फोरोंहरनाय, जे बिथांमोना खस्थ' खालामनानै जोंनाव फोरोंफैनानै जे साक्सेसफुल जाबाय बा मोजां मार्क्स लानानै पास खालामनो हाबाय। बिनि थाखाय आङो गोसो गोरबोआव जोबोद थारमाने गोजोननाय मोनदों। आरो जायफोर गार्जेन बिथांमोनहा जोंखौ फोथायनानै नैबे UN एकाडेमि रुनिकाटायाव गावनि गथ'खौ, गावनि इयुन जोलैखौ जोंनि आखायाव गथायनानै होफैनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावदों। नोंथांनि स्कुला 2010निफ्राय गायसनजादों। 2023नि गेजेराव बबे बोसोरा नोंथांनि एबा 2010निफ्राय लानाय 2020 माबायदि मोजां फिथाइ जादों होननानै नोंथाङा सानो? मोजां फिथाइयाथ' जेब्ला गिबि खेबनि थाखाय रिजाल्ट होदोंमोन अब्लाबो 100% थांदों। गेजेर समाव डिस्टिंसनबो 3 4 मोनखांबाय। गेजेर समाव एसे गाज्रि जादों, नाथाय जोङो बे जेनाखि गाज्रि जानाय बेखौ जेननाय लायाबालानो जोङो दिनै गोदान मोनसे गोसो बा गोदान मिजिं लानानै जोङो जेसेबां हायो मोजांनिफ्राय मोजां टिचार जोङो थिसननानै जेसेबां हायो जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो जेनाखि मोनसे गोदान मुगानि सोलोंथायारि आगजुफोर नांगौखिनि फेसिलिटिस जोङो बेफोरखौ होनो जोङो आखायाव लाबाय थादों। जोङो दिनै क्लास 9, 10खौ जोङो स्मार्ट क्लासरुम बानायनायनि थांखि लादों। जोङो नार्सारि आरो क'क' बेफोर क्लासखौ जोङो मोनसे मडार्न क्लासरुमाव जोङो दिनै ट्रेन्सफर्म खालामदों। आरो जोङो गासैबो बिथिंखौ नायनानै जेरै गोदान मुगायाव नांगौखिनि सोलोंथाइ, जेन'बा सोलोंथाइ लानायाव नांगौखिनि आगजुफोर बा फेसिलिटिसफोर बेफोरखौ जोङो गोदान मुगानि नांगौ बा गोदान मुगानि दाहारजों गोरोबफिननानै जोङो बेफोर फेसिलिटिसखौ होनो थाखाय आखायाव लाबाय थादों। गोबां फरायसाफ्रानो पास जानानै थांबाय। पास जानानै बिथांमोना दा गोदान आगान होसिगोन। बेयाव सारा माबा एडभाइस हरगोन नामा फरायसाफोरखौ? आङो बेखौनो बुंबाय सानो, फिउचारनि थाखाय एडभाइसआ बेनो, दा गोदान थांगोन, गोदान मोनसे इनभाइरनमेन्ट मोनहैगोन। सोरबा सानगोन इनफिरियरिटि फिलिंस, सोरबा सुपेरियरिटि फिलिंस। दा बेफोर गासैखौबो लानानै बै गोदान इनभाइरनमेन्टआव बोरै एडजास्ट जानांगौ बिनि मोनसे एडभाइसआनो जाहैबाय बाहाय जुदि सोरबाफोर गाज्रिफोर लोगो फैयोबा, गाज्रि नेगेटिभिटि थटनि मानसिफोर फैयोबा बा गाज्रि साननाय फैयोबा जोङो बेफोरनिफ्राय जानगाराव थानो हानांगोन। आरो बैफोर गाज्रि जेनाखि एलिमेन्टस नेगेटिभिटि बेफोरनिफ्राय जों जानगाराव थानानै जेब्ला गावनि गलखौ सेट खालामनानै गावनि थांखि बेखौ सेट खालामनानै जेब्ला दावगालांगोन अब्ला इयुनाव साफ्रोमबो साक्सेसफुल जाहैगोन। आरो साक्सेसफुल जानायनिफ्राय खुनु फर्सआनो हमथानानै लाखिनो हाया होननानै आंहा फोथायनाय दङ। आरो मोनसेबाव खोथाया बेनो कि साक्सेसफुलजों लोगोसे सासे आबुं साक्सेसफुल जानोबा इयुनाव सासे मानसिया साक्सेसफुलजों लोगोसे सासे मोजां बेक्तिबो जानांगोन। नोङो साक्सेसल' जानानै मोजांल' पास खालामनानै मोजां केरियारल' खालामनानै जुदि नोंनि जेनाखि केरेक्टार, जों नोंनि जेनाखि सोलिनाय बेफोर जुदि मोजां नङाबा, सासे हिउमेन बिइं नोङो जुदि सासे मोजां सुबुं नङाबा दिनैनि समाजाव गनायथि गैया। बिनि थाखायनो साक्सेसजों लोगोसे नोङो मोजां सुबुं जायोबा जोङो बेखौ कमप्लिट साक्सेस होननानै जोङो बुंनो हायो। लोगोसे बिथांमोननि गार्जेनफोरखौ मा खावलायनो सानो फोरोंगिरिनि गेजेरजों? बिथांमोननि गार्जेनफोरना आंना बेनो मोनसे खावलायनाय कि बिथांमोननि गार्जेनफोरा जेरैनाखि खस्थ'नि गेजेरजों
जेनाखि फोरोंबोबाय क्लास 10 सिम आरो फैबाय थानाय जेनाखि समफोर दंबावो बाहाय जाहाथे गोसो होनानै गावनि इयुन जोलैखौ गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै जेन'बा बिथांमोननि प्रब्लेमखौ बुजिनानै बिथांमोनजों मोजाङै सुखु दुखुआव ज' थानानै मोजाङै गाइडेन्स लांगोन आङो बेनो मोनसे खावलायनाय आरो मोनसे खावलायबावनाया बेनो बिथांमोनहा जेब्लायबो ससाइटिखौ मोजां खालामनायाव गावनि गथ'जों लोगोसे आरो ससाइटिखौबो गावनि साखाथि फाखाथिखौ मोजां खालामनायाव मोजां खालामनायनि थाखाय खामानि मावफानो थाखाय आङो गुरैयै खावलायदों गोजोन्थों मोनसे बे दाजाबदेरबाव मोनसेखि दिनैनि गार्जेनफ्रा साननो हागौ कि आंनि गथ' फोरोंनायाव एथ' हाजार थांबाय एथ' लाख थाखा थांबाय गथ' फरायनाय बा हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टनि थाखाय जेनाखि रां गारनाय बिनिफ्राय साबसिन रां गारनो थाखाय जोंहा जायगा गैया नोङो जानाय लोंनायाव जोङो हाबबानो हटेलफ्राव जोङो बुरजा गारो बा अबावबा जोङो सिनेमा नायनाय मानायफ्राव जोङो बायदि मैया थारमाने गुबुन गुबुन खामानिफ्राव जों फैसा गारो ना बेफोरखौ ज्राब दोननानै जुदि नोंथाङा हिउमेन रिसर्स दानायाव सासे सुबुं सम्पद दानायाव जुदि नोंथाङा थाखाखौ जुदि गारदोंबा बियो राइट जायगायावनो थाखा गारदों होननानै जोङो साननानै लानांगोन गोजोन्थों